बान्दो दैबो दं नोंसिना बोहैलायथारो स्राय स्रायनो। Ya, ono berisian benok dah. Hei. Kau dah. हमने ला. Ni ni le. Pak ni. Pamnya lah, lampu tu benda, kita pula. Seli kita. Gugini ज़्यादा होने लगे फिर gugini हाँ जो मैं कुनेश हाँ कुनेश जो मैं हाँ जो मैं video benak dah जो मैं video benak dah Hah? video Ada video, kau ada video? video में है ना एक डॉलर जार है आमगुरि गामि बियो लोगोफोर आमगुरि नायलांबाय थादो लाइक हर शेयर हर साबस्क्राइब खालाय मोजां नुयोब्ला आंनि भिडिअखौ लाय दै मेरला दं बान्दो मोसौ गुमदों नै ओमफ्राय आंनि लोगोनि न' बेलाय Hei, pacaran hijau kai hijau meh, hei. Telah mai gaidong hone logofer borai buri oh meram Ada nyu kai nyu itu ya mi program batas. Huru. Siapa kita ti huru loh. koi ama siapa kita Siapa kita? to dube ona water meeting kiring im dari kia bro Beno pesa bina orang dari kita ya di harus ti. ama ini Kaula bazar koi sauda gua Ne masuk di. siapa pakai emang sauda lama kai jaza bale ne jengla ka nailangdo logofer nahan bale नै दान्दा लाना फैदों फोदों जानो
से iya Teraya mah. से aku slow खोदोमखौ जानो खोदोमखौ मा होनो Kadam. खादाम दम boleh Salah pecat. जाबायनो माइयाबो बुरिया गायनाया साना बिराद मोजाङानो नै उल्था जाबाय नालाय गाननायानो नायनो हाया सोरबा सेंग्रा सिख्ला 뭐 타는 거? 뭐 타는? 또 상세. 근데? जोंना ब्रिजआ माबायदि गाज्रि खाल्दां होनलायबावो जोंना फट'आ खाल्दां हायो मोसौ मोसा खालायथारो नै दालां सेराव खाल्दां लायबाय लाइक हर शेयर हर लोगोफोर मोजां नुयोबा साबस्क्राइब खालाय आंनि चेनेलखौ